खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो सानफ्रोमबो फुंबिलि समाव बे चेनेलाव गोदान खौरां लाबोबाय थानाय जायो। बेनिखायनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो बे चेनेलनि गेजेरजों खौरां नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। काजलगावआ गथ'सा हाबा उदां भारत हाबाफारिनि गोनांथार जथुम खुंदों। CBSEआ थाखो 10 आरो 12नि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै काउन्सेलिं जागायदों। सिलचरनि सिग्रोमनायाव आसाम राइफल्सआ 34 लाख रांनि नंखाय सिगारेट जब्द खालामो। फिफा बुहुम कापनि ट्रफिआ गिबि खेबनि थाखाय आसामाव सौहैगोन। एसटिनि दाबिखौ लानानै कच राजबंशी फरायसा आफादआ आसाम सोरखारखौ हुमखि होयो। CC2आ बोसोनगिरि हान्जाया मोन 6 आसाम हारिनि थाखाय एसटि स्टेटासनि थांखिखौ नेवसियो। बाक्सायाव असमि भगाली मेला 2026 जागायबाय। CMआ साहा लखिमपुराव डक्टर भुपेन हाजरिका टाउन हलखौ बेखेवदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। काजलगावआ गथ'सा हाबा उदां भारत हाबाफारिनि 100 साननि सांग्रांथि हाबाफारिनि गोनांथार जथुम खुंदों। चिरां जिल्ला खुंथायजों आरो जिल्ला समाज अनसाय बिफाननि हेफाजाबजों खुंजानाय भारत सोरखारनि बाल बिबाह मुक्त भारत 100 सान केम्पेइननि सायाव बुधबारखालि काजलगावआव मोनसे गोनां जथुम्मा खुंफुंनाय जायो। जिल्ला कमिसनार जतिन बरानि दैदेननायाव जानाय बे जथुम्मायाव बाल बिबाह मुक्त भारत 100 साननि सांग्रांथि हाबाफारिनि बाहागो लानाय बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बाहागो लादों। बे मेलाव जिल्ला पुलिस सुपारिन्टेन्डेन्ट ध्रुब कुमार बरानि अनगायैबो उफ्रा कमिसनार, जिल्ला गामियारि जौगाखां मावथांखि मावख'गिरि, ब्लक जौगाखां मावख'गिरि, जिल्ला गथ'सा अनसाय मावख'गिरि, रिभेनिउ अफिसार आरो गुबुन पुलिस थानानि इनचार्ज अफिसारफोरा नुजाथिदों। मैयानि बे मेलनि सावरायनायनि गेजेरजों चिरां जिल्लाखौ आबुङै उन्दै बैसोआव हाबा जानायनिफ्राय उदां खालामनो थाखाय फैबाय थानाय 100 साननि सांग्रांथि केम्पेइननि थाखाय मावबिथांखि आरो मावखान्थि थियारि खालामनाय जादों। बेजों लोगोसे स्टेक हल्डार बिफाननि गासै मावख'गिरि आरो मावफारियाफोरखौ बे हाबाफारिखौ जाफुंसारहोनो थाखाय खावलायो। नैथि खौराङाव दङ। CBSEआ थाखो 10 आरो 12नि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङि काउन्सेलिं जागायदों। सेन्ट्रेल बर्ड अफ सेकेन्डारि एजुकेशन CBSEआ 6 जानुवारिनिफ्राय 1 जुन 2026 सिम थाखो 10 आरो 12नि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै साइक' स'सियेल काउन्सेलिं जागायदों। बे हाबाफारिनि थांखिया फरायसाफोरखौ आनजादनि नारसिनथायखौ सामलायनो आरो गावसोरनि गोसोआरि मोजांखौ बांहोनो थाखाय 17 फेब्रुआरिनिफ्राय जागायनाय बर्ड आनजादनि थाखाय थियारि जानाय। हिन्दी आरो इंराजि रावनि 24/7 टल फ्री हेल्पलाइन 1800118004 आ स्ट्रेस फ्री थियारि, सम सामलायनाय आरो आनजादजों सोमोन्दो गोनां सोंलुफोरनि सायाव सुबुरुन होयो। फरायसा आरो बिमा-बिफाफोराबो सा 73 रोंगौथि गोनां पेनेलजों रायज्लायनो हागोन, जेराव गोरायुं बोसोनगिरि, जर'खा फोरोंगिरि आरो गोसो बिगियानगिरिफोर दं। CBSEआ गावनि अफिसियेल वेबसाइटआव स्ट्रेस आरो स्टाडि स्ट्रेटेजिफोरनि सायाव अनलाइन फुंखाफोरबो होदों। थामथि खौराङाव दङ। सिलचरनि सिग्रोमनायाव आसाम राइफल्सआ 34 लाख रांनि नंखाय सिगारेट जब्द खालामो। आसाम राइफल्सआ कास्टम बिफानजों लोगो नांनानै 6 जानुवारि खालि सिलचरनि गंसे गुदामनिफ्राय 34 लाख रांनि नंखाय सिगारेट बोखांनो हादों। बे जब्द खालामनाया मोनसे थि संगालिनि सायाव बिथा खालामनानै खालामनाय जादोंमोन आरो बे ओनसोलाव नंखाय मुवा बेसाद राननायखौ होबथानो थाखाय सोलिबाय थानाय नाजानायनि मोनसे बाहागो। मावख'आरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बे मुवा बेसादफोरखौ ओनसोलनि सिङाव राननो थाखाय सिलचरनि गेजेरजों लांनाय जादों। बे अपारेशना आयेन बेरेखा फालांगिजों लोब्बा थानाय संगठित नेटवर्कफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय आसाम राइफल्स आरो कास्टमनि सरासनस्रा जथाय नाजानायनि मोनसे बाहागो। बिबानगिरिफोरा बे सिग्रोमनायखौ नंखाय बेसादफोरनि हेंथायै मोनसे मख'जाथाव हाबाफारि होनना फोरमायदों, जाय रांखान्थिखौ खहा खालामो आरो आयेनखौ सिफायो।
बे सिग्रोमनाया मिज'रामाव गुबुन मोनसे आसाम राइफल्स अपारेशननि दान्दिसे उनावनो जादों, जेराव गोबां बिबांनि आयेन बेरेखा फेग्रा मुवाफोर जब्द खालामनाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ फिफा बुहुम कापनि ट्रफिआ गिबि खेबनि थाखाय आसामाव सौहैगोन, मन्थ्रि गरलसाया गुवारै फोरमायहरो। आसामाव 13 जानुवारियाव गिबि खेबनि थाखाय हादरसायाव फिफा बुहुम काप ट्रफिखौ खुंफुंगोन। दिसपुराव जानाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि मन्थ्रि नन्दिता गरलसाया बे बाथ्राखौ बुङो। मुलुगनाङैनो मुंदांखा ट्रफिआ गुवाहाटीआव फुंनि 10 रिंगायाव सौफैगोन आरो बेलासे 3 रिंगानिफ्राय बरसापारा स्टेडियामाव रायजो-राजाफोरनि नायनायनि थाखाय बेखेवगोन। मोनानि 8:30 रिंगायाव आसामनि दैदेननाय नेमखान्थि बादियै बेखेवनाय हाबाफारि लानाय जागोन। बे दावबायनाया आसामनि थाखाय मोनसे जारिमिनारि बुब्लि मानोना ट्रफिआ 12 बोसोरनि उनाव भारताव फैफिनबाय। बेयाव हाबनो थाखाय जेबो बेसेन होनाय जानाय नङा आरो दावबायारिफोरनि थाखाय देंखो आरो दिन्थिफुंनायजों लोगोसे मोनसे हारिमुआरि हाबाफारि खुंनाय जागोन। बाथि खौराङाव दङ 2026 मायथाइनि बिसायख'थिनि सिगां एसटिनि दाबिखौ लानानै कच राजबंशी फरायसा आफादआ आसाम सरकारखौ हुमखि होयो। अल आसाम कच राजबंशी फरायसा आफाद आक्रासुआ 7 जानुवारि खालि आसाम सरकारखौ गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय फारिलाइ जनजाति एसटिनि माननि दाबिखौ लानानै हुमखि होयो। बङाइगाव जिल्लानि सिदलसाथियाव आफादनि 25थि मुंख्लं सान फालिनाय हाबाफारियाव बे सांग्रांथि रादाबखौ फोसावनाय जादों। दैदेनगिरिफोरा कच राजबंशी हारिनि थाखाय एसटिनि गनायथि आरो आलादा क्षमताफोर रायजोनि सायाव सावरायनो थाखाय खावलायहरबावो। आक्रासुनि गाहाय नेहाथारि बलराम बर्मन बिथाङा बुङो दि सरकारा 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थिनि सिगां राहा लानांगौ नङाब्ला दावराव-दावसि जानो हागौ। बिथाङा हारिसाफोरनि थाथिनि सायाव मन्थ्रिफोरनि फोरमायथिखौ नेवसिनायखौ सोंखारिदों आरो गोबाव जानायनि थाखाय मावख'गिरिफोरखौ दायनिगिरि होनना बुंदों। बर्मनआ बेखौबो हुमखि होयो दि सोलिबाय थानाय खामानि मावनाया हादोरसायाव मोनसे गिख्रंथाव थासारि सोमजिहोनो हागौ। बे हाबाफारियाव गोबां हारिनि दैदेनगिरि आरो मददगिरिफोरा बाहागो लादों। 6थि खौराङाव दङ सिसिटुआ बोसोनगिरि हानजाया मोन 6 आसाम हारिनि थाखाय एसटि स्टेटासनि थांखिखौ नेवसियो आरो जिअएमनो सुबुरुन होयो। सिसिटुआनि ट्राइबेल आफादफोरनि क'अर्डिनेशन कमिटिनि बोसोनगिरि हानजाया आसामनि मोन 6 हारिफोरनो सिडुल ट्राइब एसटिनि मान होनायनि थांखिखौ नेवसिदों। हानजाया 6 जानुवारि खालि हानजा जिअएमनि मासिगिरि डक्टर रनज पेगुनो गावनि सुबुरुनफोरखौ गथायदों। मोन 6 हारिफोरा जाबाय टाइ आहम, चुटिया, मरान, मटक, कच राजबंशी आरो साहा ट्राइबफोर। सिसिटुआया बुंदों दि बिसोरखौ एसटिनि थामान होनाया संबिजिरनि बेरेखा आरो जारिमिनारि महरै गोरोन्थि। बेयो जुक्ति होदों दि एसटि थाखोआ गोख्रों क्राइटेरिया दं आरो बेफोर हारिफोरा सिगांनिफ्रायनो गुबुन गोग्लैसोनानै थानाय थाखो अबिसि महरै थाखो खालामजादों। पेनेलआ जिअएमखौ गावनि सिफारिसखौ फिन खेबसे बिजिरनो थाखाय खावलायो आरो सांग्रांथि होयो दि आयेनारि आरो जारिमिनारि तथ्यफोरखौ नेवसियोब्ला जेंना सोमजिनो हागौ। 7थि खौराङाव दङ बाक्सायाव आसामि भगाली मेला 2026 जागायबाय, जेराव गामियारि फालांगियारि आरो हादोरारि दानाय-लुनायखौ दिन्थिनाय जागोन। गामियारि मावदांसाफोर आरो जायगायारि हारिमुखौ नोजोर होनानै भगाली बिहुखौ फालिनानै आसाम जिल्लायाव असमी भगाली मेला 2026 जागायबाय। बे हाबाफारिनि गेजेरजों गावसुंथा हानजाफोर, एसएचजिस आरो गामिनि दिहुनगिरिफोरखौ गाव-गावनि आखाइजों बानायनाय मुवा-बेसादफोर, दोरोङारि दानाय-लुनाय, जाग्रा मुवा आरो जायगायारि मुवाफोरखौ दिन्थिफुंनो आरो फाननो खाबु होयो, जायनि गेजेरजों गामियारि जिउ खुंग्रा आरो फिसा फालांगिफोरखौ बांहोनो हायो। बे मेलाया आबाद दैखांनाय फोरबोनि सिगां मोनसे गोनां हाथाइ जगायना होयो, जाय सुबुंफोरखौ ओनसोलारि महरै बानायनाय दिहुनजानाय बेसादफोरखौ मदद होनो आरो गामिफोराव फालांगियारि गोहोखौ बांहोनो थाखाय थुलुंगा होयो। बे मेलाया आसामनि फोरबो फालिनायनि बाहागो महरै गामियारि रांखान्थिखौ गोख्रों खालामनो आरो जायगायारि दानाय-लुनाय रोंग'थिफोरखौ संरैखा खालामनो थाखाय बांबोनाय नाजानायखौ दिन्थियो। 8थि खौराङाव दङ सिएमआ साहा लखिमपुराव डक्टर भुपेन हाजरिका टाउन हलखौ बेखेवदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुधबारखालि साहा लखिमपुराव थानाय डक्टर भुपेन हाजरिका टाउन हलखौ बेखेवनानै होयो।
गोदान मुगानि टाउन हलाव जिरायनो हानाय गोहोआ 900 आरो बेखौ 24.75 कौटि रां खरसा खालामनानै बानायनाय जादों। बे अडिट'रियामखौ मोनसे गोदानथायारि हारिमुआरि मिरु महरै महर होनाय जादों आरो बेयो हारिमुआरि हाबाफारिफोर, सुबुं जथुमफोर आरो समाजारि हाबाफारिफोरनि मिरु महरै खामानि मावगोन। बे हाबाफारियाव बाहागो लानानै चिफ मिनिस्टार बिथाङा बुङो दि टाउन हलआ आसामनि धोनि हारिमु आरो हारिमुखौ जौगाहोनायाव हेफाजाब होगोन। मुंदांखा रोजाबगिरि आरो मेथाइ सुजुगिरि ड. भुपेन हाजरिकानि मुङाव दोननाय बे मिरुआ बिथांनि उनमोनथाइखौ आवगायलांनो आरो ओनसोलाव हारिमुआरि जिउखौ गोख्रों खालामनो थांखि लादों। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।